मोनसेल' खोथाखौ सोंनो लुबैदों सारा दिनैहाय डक्टरेट टाइटेलबो मोनबाय दिनै बे डक्टर टाइटेलखौ मोननो थाखाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो रान खालामनो गोनां जायो गोबांनो दिनैहाय सार डक्टर एलफ्रेड दिनै बे इउटिउबखौ दिनै मानो फैनो गोनां जादों बिनि खेम्फथिखौ एसे होगोन नामा सारा आलफ्रेडनाव आं मोननैसो खोथाखौ सोंनो लुबैदों जिहेतु सारा गोबां कान्ट्रि गिदिंबाय गोबां कान्ट्रि गिदिंनानै फैनानै जोंनि बिटिसिआव माबायदि जाजानो लुबैदों सार बा नर्थ इस्टआवनो गिदिंबाय थानायखौ नुयो नर्थ इस्टआवहाय बबे स्टेटखौ साबसिन होननानै साननानै लायो सारा गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय आं दा दंफैयो बर'निनो सासे इउटिउबार मुंदांखा बिथांनाव आं कयेकथा खोथाखौ सोंना लानो नागिरदों जिहेतु बिथाङा गुबुन गुबुन कान्ट्रि बा गुबुन गुबुन हादोराव बेरायनानैबो फैबाय आरो जों बर' रायजो राजाफ्रा गोबां नुबोबाय थ' बिथाङानो जाहैबाय आलफ्रेड आं बिथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय खुलुमबाय दा सार आलफ्रेडनाव आं मोननैसो खोथाखौ सोंनो लुबैदों जिहेतु सारा गोबां कान्ट्रि गिदिंबाय गोबां कान्ट्रि गिदिंनानै फैनानै जोंनि बिटिसिआव माबायदि जाजानो लुबैदों सारनिफ्राय एसे मोनथिनो लुबैदों बयबोथ' गाव गावनि जायगाखौ डेभेलप जाजानो लुगैयो दा बिराद डेभेलपमेन्ट जानांगौ दङ आरो जों बिराद बेकवार्ड नों लामानि फारसेखौ नायनानै गामिनि न' बां दाबो माने बायला जिला गोबांथार गामियाव दासिमबो हानि न' दङ बायला जिला देरा खोबथेलाबायनाय गय बिगुर खोबथेलाबायनाय बेफोरखौ नुयोबा माने दुखु जायो आरो ओरैबायदि डेभेलप जानांगौ नोङो फर एग्जाम्पल भियेटनामाव थाङोबा भियेटनामाथ' इन्डिपेन्डेन्स मोननाया बावाखै बिसोर 1972 ना 73 एक्जेक्टलि आं बावबाय डेटखौ मानो होनबा बिसोर 1953 निफ्रायनो आरोबाव कल्ड वार जानानै बिसोरो USA जोंबो गादब जानानै दोनजादोंमोन बेनिफ्राय बिनि सिगाङाव बिसोर फ्रेन्सफोरजों कलनाइज खालामजादोंमोन इन्डिपेन्डेन्स मोनाखै गोबांथार स्ट्रागल खालामनायनि उनावहाय 71आव इन्डिपेन्डेन्स मोनदों बिसोरो उदांस्रि जादों बेनि उनावबो बिसोर नुवाखै ओरैबायदि डेभेलप आरो दा नायोबा इन्डियाजों कम्पेयार खालामोबाना बिसोरनि लामा न' बां बिल्डिं गासिबो पाब्लिक ट्रेन्सपर्ट नायोबा बिराद डिफारेन्स आरो जोङो बिराद इमप्रुभ खालामनांगौ बिराद माने जामिन आसमान का फाराग बिदि होनजायो आरो दा जेरैबायदि नर्थ इस्टआवबो सारा अरुणाचलाव गोबां थांनाय नुयो बा नर्थ इस्टआवनो गिदिंबाय थानायखौ नुयो नर्थ इस्टआवहाय बबे स्टेटखौ साबसिन होननानै साननानै लायो सारा साबसिन होननायाथ' जेन'ब्ला गोबांथार रोखोमाव साननो हायो जेन'ब्ला नोंनि मोनसे जाहैबाय कमिउनिकेसन जेनेबा लामा सामा ना मोनसेया जाहैबाय जेन'ब्ला कालचार बेफोरबायदि अनेक रोखोमनि आरो मोनफ्रोमबो स्टेटहा इउनिक स्पेसिलिटि दं जेन'ब्ला अरुणाचलाव इउनिक स्पेसिलिटि नागालेण्डआव इउनिक स्पेसिलिटि त्रिपुरायाव इउनिक बेनिफ्राय मिज'रामा इउनिक मणिपुरा इउनिक बेनिफ्राय मेघालया बेबो एसे इउनिक जाहैबाय दा मेघालया माने वेल एडभान्स होनजायो जोंनि नर्थ इस्ट स्टेटफोरनि गेजेराव टुरिजम सेक्टराव बिसोर बिराद डेभेलप जाबाय बेनिफ्राय बिसिनि लामाफ्राबो कम्पेयार खालामोबा साबसिन आरो एस कम्पेयार टु आदार नर्थ इस्ट स्टेट्स कालचारेलि बुंनो थाङोबा अरुणाचलाबो बिराद रिच दा माने अरुणाचलाव कारापसनफ्रा बांद्राय जायो बेनिफ्राय लामाफ्रा बिराद खस्थ' दा बानायगासिनो दं लामाफ्रा उइदिन कामिं फिउ इयार्सआव ओरैबायदि टुरिस्ट हाब जासिगोन अरुणाचल प्रदेशआबो दा मोजां आरो बाहायबो बेनिफ्राय बिसोर फ्रेन्डलि पटेन्सियेल दं टुरिस्टफोरखौ वेलकाम खालामनो हानायनि मानो होनबा बिसोर बै जानाय लोंनायनि सोमोन्दै जेबो साना बिसोर धोरोमनि फारसे बा जाथिनि फारसे बिसोरनाव बिदि साननाय गैया जोंनाव बर'फोरनाव जेन'ब्ला गुबुन हारि होनबा सुवा जायो न'आव हाबनो मोना जादेर जुदेर ना सुवा सुथि बेफोरबायदि दं माने बिराद डिफिकाल्ट आरो दा जोङो माने टुरिजम सेक्टराव जोङो हाबनोबा जोंनि बे स्पेसियेलि जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव जों बेफोरनिफ्राय गोजान जानो नाजानांगोन बे सुवा सुथि जालायनाय ना गुबुन हारिया नोंनि न'आव हाबनो मोना बेफोरबायदि ना जादेर लोंदेर
आरो धोरोमनि बासिनाय बेफोरबायदि जायोबा माने हारिया मालाबाबो डेभेलपमेन्ट जानो हानाय नङा गाहायनिफ्राय गाहायाव थासिनबाय थागोन जों डेभेलप जायोबा जों डेभेलप जानोबा माने बेफोर साननायनिफ्राय गोजान जानांगोन आरो जों साननांगोन जोंनि गथ' गथायफ्रा मारैहाय सोलोंथाइ मोननानै गिदिर गिदिर साख्रि डक्टर इन्जिनियार बा IAS IPS ACS अफिसार जानो हागोन बा मारैहाय केम्ब्रिज इउनिभार्सिटियाव फरायहैनो हागोन बा हार्भार्ड इउनिभार्सिटिफ्राव मारैहाय आमेरिकाफ्राव बा लन्डनफ्राव थांनानै मारैहाय जब मावहैनो हागोन बेफोरनि बारैसो माने जोंनि हारिया साननांसिगौ बे धोरोम लालायनानै बा एबा दा जेनेबा पलिटिकेल पार्टि जेनेबा नायलायनो हायो गावजों गावनो बिदा फंबाय बा गामिजों गामिनो एखे गामियावनो नायलायनो हालायो बेफोरबायदि थासारिया थाबाय थायोबा जोंनि हारिया मालाबाबो डेभेलप जानो हानाय नङा आरो ओरैनो दा भियेटनामनि पलिटिक्स आरो जोंनि इन्डियानि पलिटिक्स बिनि फारागथिखौ एसे खोन्थानो हागोन नामा? भियेटनामा जाहैबाय कमिउनिजम सोलियो जोंना इन्डियायाव जाहैबाय डेम'क्रेटिक कान्ट्रि जाहैबाय बेनो भियेटनामाव नोङो एगेन्स्ट दा गभर्नमेन्ट बांद्राय नोङो भइस खालामनो हाया आरो बखिनो हाया गभर्नमेन्टखौ क्रिटिसाइज खालामनो हाया जोंना इन्डिया जाहैबाय डेम'क्रेटिक कान्ट्रि जों क्रिटिसाइज खालामनो हायो गभर्नमेन्टखौ बा रुलिं पार्टिखौ गावजों गाव क्रिटिसाइज खालामलायनो हायो आरो दा फारागथिया बेनो आरो जोंना डेम'क्रेटिक कान्ट्रि भियेटनामा जाहैबाय कमिउनिजम कान्ट्रि जोबथारनायाव आं मोनसेल' खोथाखौ सोंनो लुबैदों सारा दिनैहाय डक्टरेट टाइटेलबो मोनबाय दिनै बे डक्टर टाइटेलखौ मोननो थाखाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो रान खालामनो गोनां जायो गोबांनो दिनैहाय सार डक्टर एलफ्रेडा दिनै बे इउटुबखौ दिनै मानो फैनो गोनां जादों बिनि खेम्फथिखौ एसे होगोन नामा सारा? बेनो जाहैबाय बयहाबो माने गाव मा मावनो गोसो जायो माने साननाय थायो बेखौ मावनो लुगैयो आङो जबबो मावदोंमोन जब मावनायाव लोगोसे आङो इउटुब चेनेल खुलिदोंमोन बेनिफ्राय आंनि इउटुब चेनेला लासैनो माने ग्रथ जालांदोंमोन आरो साक्सेसखौ मोनलांदोंमोन बेनिफ्राय आंबो बेरायनो मोजां मोनखायोमोन नालाय गुबुन गुबुन जायगायाव थांनो दा आं सानबाय फाइनालनि डिसिसन लाबाय माने आङो फुल टाइम बे इउटुबावनो होसिगोन होननानै जाहाथे आंनि गोसोआबो माने जाफुंसारनाय बायदि माने इन्डिपेन्डेन्टलि जेराव गोसो बाहायनो थांलाबायनो हानाय बायदि जब मावोबा जाहैबाय नोङो बन्द' मोना नों गोसोबाबो थांनो हाया एखमबा नोंनि न'आव माबाफोर प्रग्राम दंबाबो नों फैनो हाया बन्द' मोना थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै सारखौ आंनि चेनेलाव दान्दिसेब्लाबो सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि गोजोनथोंसै थेंक इउ